फैगौ 10 एप्रिलाव गेदेरथार सुबुं रेली खुंगोन अदालगुरियाव। बिटिआर सरकारनि राजखान्थि दोलो इउपिपिएलआ अदालगुरियाव खुंगोन मोनसे गेदेर सुबुं रेली। नंगौ, बेरेखा दोलो बिपिएफआ दासान्दि जायगा जायगा मेल मिटिं आरो हानजा सुरनायखौ फारि खुंबाय थानाय समावनो इउपिपिएल दोलोआबो गेदेर सुबुं रेली खुंनो थि खालामबाय। फैगौ लोकसभा बिसायख'थिखौ बिथा खालामनानै अदालगुरियाव सुबुं रेली खुंगोननि सायाव गोनां बाथ्रा बुंदों इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिया। बिथाङा बुंदों, अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नलबारि डायमन्ड जोलुर गेलेग्रा गेवलां फोथाराव इउपिपिएलनि मोनसे गेदेरथार सुबुं सांग्रांथियारि गौथुमखौ खुंगोन। बे नोजोरजों दिनै मिरु आरो जिल्लानि दैदेनगिरिया मोनसे गोनां सावरायमेलखौ लानाय जायो। जोङो उदालगुरि इउपिपिएल डिस्ट्रिक्ट मोनबा ब्लकखौ लानानै उदालगुरि इउपिपिएल डिस्ट्रिक्ट बेनि मोनसे मेल जिरायदों। बेयाव मेलनि थांखियानो जाहैबाय फैगोन 10 एप्रिलाव जोंहा बेहाय मोनसे सुबुं गौमा जागोन इउपिपिएलनि उदालगुरि टाउनावनो। गतिके बे सुबुं गौमायाव मोनसे रेलिबो लानाय जादों। बाहाय रेली फर प्रग्रेस होननानै बेवहाय जोंनि इउपिपिएलनि गासैबो लिडारशिप, जोंनि मानगोनां चिफ सार, लोगोसे जोंनि एमपि सार, जोंनि मन्त्रि सार इउजि ब्रह्म बिथां, रोंगोरा नार्जारि बिथां आरो जोंनि चिफ सार प्रमद बर' बिथांमोना बेयाव नुजाथिफैगोन आरो जोङो बाहाय टाउनावहाय रेली खालामनानैहाय दान्दिसे समनि थाखाय जोङो मेल बाहाय जथुमगोन। बेनि थाखायनो दिनै मोनसे रिभिउ मिटिं बेयाव जादों, प्रिपेरेटरि मिटिं, बेयाव आङो नुजाफैदों। रेलीनि गाहाय थांखियानो जाहैबाय जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव जे दिनै गोजोन सफैफिनबाय। जोङो दिनै जौगानायनि लामायाव दावबायगासिनो दङ। जोङो जेरैबो बिथिङाव माने मोजां मोनसे थासारि फैबाय। बे थासारिखौ लानानै जोङो जोंनि रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे सांग्रांथि लाबोनो थाखाय बे रेली फर प्रग्रेस होननाय बे रेलीखौ जोङो लानाय जादों। गतिके बेबायदि रेलिया जोंना मोनफ्रोमबो इउपिपिएल डिस्ट्रिक्टआव जागोन। जोंहा 10टा डिस्ट्रिक्ट दं गासै। गिबि खेबनि थाखाय जोङो बेयाव उदालगुरियाव जागायगोन। बेनि उनाव जोंना सिरियालि जालांबाय थागोन। आसाम विधान सभानि जिथु केबिनेट पानेरियाव जानानै बे पानेरियावहाय गिबि मन्त्रि बिथां हिमन्त बिश्व शर्माया बिटिआरनि थाखाय गोबां आसनि फोसावदों। बेनि सायाव बियो जोबोद बाख्नायथाव बाथ्रा। नोंथांमोना मिथिगौ जोंनि बे इउपिपिएल, बिजेपि आरो एजेपि जे आसाम सरकार दङ, बे आसाम सरकारनि सिगां, नैबे सरकारनि सिगां केबिनेट मिटिङा जेब्लायबो सेक्रेटारियेटआवल' जायोमोन, गुवाहाटियाव दिसपुरावल' जायोमोन। दिनै बे केबिनेट मिटिंफ्रा दाब दाब जिल्लाफ्राव जाहैदों। बिनि सिगां जोंहा क'क्राझाराव जाहैदों, एबार उदालगुरियाव जाफैदों। क'क्राझारावबो गोबां बेबायदिनो पेकेज बिथाङा फोसावबोदों आरो बे पेकेजनि खामानिया अलरेडि क'क्राझाराव स्टार्ट जाबाय। दिनै बेवहाय भेरगावआव फैनानै जोंनि उदालगुरि सिभिल डिस्ट्रिक्टआव फैनानै बिथाङा केबिनेट मिटिंखौ खालामफैनाया खुब गौरबनि बाथ्रा। बेजों लोगोसे गोबां खौथि रां, गोबां बाहाय माने पेकेज बिथाङा फोसावलांदों। बे पेकेजफोरजों जोंनि बड'लेण्ड ओनसोलाबो गुबुन जौगानाय ओनसोलफोरजों माने आगानजों आगान मिलायनानै जौगाफानो हागोन होननानै आं मिजिंथियो। जोंनि अदालगुरि डिस्ट्रिक्ट कमिटि इउपिपिएल बे हान्जाया फैगौ 10 एप्रिलाव मोनसे सुबुं गौमा लादों आरो बे सुबुं गौमानि गुबै थांखिया जाहैबाय इउपिपिएल सरकारा दिनै जौगानायनि लामायाव जिहेतु आगान होदों, बिटिसिखौ सोरगिदिं जौगानायनि जि मोनसे आगान, बे आगानखौ लानानै मोनसे प्रग्रेस रेली जों आखायाव लादों आरो बे प्रग्रामाव जों खमावनो जोङो 1 लाख सुबुं गौमा ज' जानायनि मोनसे थांखि हाबाफारि लादों। खारन दिनै जोङो इउपिपिएलआ बिटिसि सरकार सालायदों आरो बे बिटिसिआव मोनसे रेकर्ड जानो थांदों। खारन आसाम सरकारा दिनै जोंनो बोसोरे थांनाय दिनफोरावहाय 700-800 कौटिल' थाखा जों मोननो हायोमोन बोसोराव। नाथाय प्रमद बर'नि नेतृत्वआव दिनै जोङो 63 कौटि रां फान्ड मोननो जों खम जादों आरो बेनिखायनो जों देरहासार। आरो थांनाय 2 एप्रिलाव जोंनि भेरगावआवहाय जि मोनसे केबिनेट जदों, बेवहायबो जोङो आसाम केबिनेटआ जोंनो गोबां जौगानायनि आसनि होनो हादों। बेयाव बिखेखै जों गोजोनथावा जाबाय, जों अदालगुरि बासि हिसाबै अदालगुरियाव जों मोनसे मोजां स्टेडियाम मोननो थांदों, मोनसे मोजां अडिट'रियाम हल मोननो थांदों। जोंनि गिदिर मोनसे समस्या जिहेतु रेलवे मोनसे फ्लाइअभार जोंहा मोननो थांबाय बे अदालगुरियावहाय। आरो बेजों लोगोसे जोंनि जिल्लायाव बांसिन दै लोंनायनि अभाब माने असुबिदा जायो। बेखौ दिनै बे बाजेटआव 200 कौटिनि मोनसे बाजेट लानानै भैरबकुन्दनिफ्राय
ड्रिंकिं वाटारनि मोनसे नेचारेल मोनसे माबा लादों बाजेट पास खालामबाय बेफोरबो गोबां बाजेटखौ नायोब्ला दिनै जोङो UPPLआ देरहासार प्रमद बर'नि नेतृत्वआव दिनै जों गोबां स्टेट सेन्ट्रेलनिफ्राय फान्ड मोननो हादों बे एकमात्र प्रमद बर'नि नेतृत्वआवहाय आरो बेनिखायनो जोङो नैबे जि मोनसे जि बिथांखियाव जि मोनसे रेलि लादों बे जाबाय प्रग्रेस रेलि बे प्रग्रेस रेलिया जाहैबाय जोङो UPPLआ मोनसे जौगानायनि लामाथिं होननाय मोनसे टिम्स लानानै बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो बेनिखायनो बे प्रग्रामाव जोंनि उदालगुरिबासिनि गासै रायजो राजाफोरखौ धोरोम राव बासिलायालासिनो गासैबो बे हाबाफारियाव दोलै नोगोरै बाहागो लानायखौ आं जिल्ला कमिटिनि आफादगिरि हिसाबै खावलायदों गुरैयै जे बे प्रग्रामखौ ग्रेन्ड साक्सेस खालामोब्ला खसाखै उदालगुरिया जौगानायनि फारसे खौसेथि आवगायलांदों बेनि मोनसे नेरसोन जानो हागोन उदालगुरि बबे जायगायाव लादों जों उदालगुरिनि डायमन्ड फिल्डआव लादों बे डायमन्ड बे फिल्डआवहाय जोङो बे जि बिथांखिनि जि मोनसे रेलि बेखौ जों बेयाव थांथिम खालामनाय जादों दखना जि जोम गाननो मोजां मोनग्रा बर' हौवा हिन्जावफोरनि थाखाय मोनसे जोबोरैनो गोजोनथाव खौरां F&F क्लथिं गलाया फैगौ बैसागु फोरबोनि थाखाय समायना रमायना दखना जोमग्रा सादोर ब्लाउज आरो हौवाफोरनि थाखाय आर'नाइ गामसा शार्ट बायदि रोखोमनि गानग्रा जि जोमखौ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों बेजों लोगोसेनो बर'नि जुलियाव नांगौ जानाय हौवा हिन्जाव गोदाननि गासै गानग्रा जोमग्राफोरखौबो बे गलायाव मोनगोन गसाइगाव टाउनजों नांजाबनाय राजापारानि गार्लस स्कुलनि अपोजिटआव थानाय F&F क्लथिं गलायाव बर'नि गाब गोनां समायना रमायना ड्रेसफोरखौ गोसोनि लुबैनाय बायदि मोननो हागोन लोगोसेयैनो गोसो गुदुं सुबुंफ्रा गावनि मोजां मोननाय ड्रेसफोरखौ F&F क्लथिं गलायाव जायखिजाया सानावनो लांफैनो हागोन नोंथांमोना F&F क्लथिं गलायाव जि जोम आर'नाइ आरो गानग्रा ड्रेसफोरखौ लांफैनोब्ला नैबे मबाइल नम्बर 8472858324 आव थोंजों खौरां लाहरनो हागोन क'क्राझार सहरनि साखाथि थिथागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुला 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो थिथागुरियाव थानाय इंराजि बिजोंनि मानास पाब्लिक स्कुलाव दासान्दि नार्सारिनिफ्राय 7 थाखोसिम गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो बे फरायसालियाव गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय दं मोजां खाबुफोर थाखो फोरोंथायनि अनगायैबो योगा क्लासेस बेसिक कम्पिउटार एडुकेशन इंग्लिश स्पीकिंग स्किल्स मैथ्स एंड साइंस प्रोजेक्टिं हाईली एक्सपीरियंस फैकल्टी आरो स्मार्ट क्लासेसनि खाबुफोर दं बेजों लोगोसेनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलबो दं गोसो गोनां बिजाथिफ्रा थिथागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसननोब्ला नैबे मबाइल नाम्बार 6000853288 एबा 8638167582 आव कल खालामनानै स्लट लानो हागोन